बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बर' हारिनि सोलिफु थासारि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा। बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय 12 थाखोसिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फरायनांगौ होननाय आरो सोलोंथाइ मन्थ्रिया देग्लायनि आगस्ट दाननिफ्राय गंसेबो फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय जानाय नंला होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनाय आयदा एबा बाथ्राफोरखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जथायै गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गुवारै सावरायलायनानै बर' राव आरो बिजोंनि थाखाय जथायै माखासे हाबाफारि मावलांनो थांखि लायो। उदालगुरि जिल्ला बनसुनि उनाव बाक्सा जिल्ला बनसुआबो बर'नि गोलाव बोसोरनिफ्रायनो दाबिबोनाय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ मावफुंनांगौनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम जिल्ला बेंगिरिनि जोहै गोसोखां बिलाइ दैथायहरो। दिनैबो चिरां जिल्ला बनसुआ काजलगावआव डेमनस्ट्रेशन प्रग्राम लायो। चिरां जिल्ला बनसुआ बे हाया जोंनिखा, जोंनो बड'लेण्ड नांखागोन, वी वान्ट बड'लेण्ड बायदि स्ल'गेन होयो। बिटिआरआव फिन दायनिनि सन्देहआव गावनि जोनोमगिरि बिमाखौ फिसाज्लाया बुथारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सिमलाबारि टापुआव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। दायनिनि सन्देहआव फिसाज्ला सानैबो बिमा सुमि टुडुखौ खास्रि बिस्रि बुथारो। राजु हेम्ब्रम आरो सुर्य हेम्ब्रम फिसाज्ला सानैबो दायनिनि सन्देहआव गावनि बिमाखौ हरनि समाव बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला राजु हेम्ब्रम आरो सुर्य हेम्ब्रम फिसाज्ला सानैबो बिफा राम हेम्ब्रमखौ खाना दोननानै बिमा सुमि टुडुखौ बुथारो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखाङो आरो दायनिगिरिखौ खायो। उदालगुरि जिल्लानि 18 दान जानाय गोरलै गथ'आ गोमानानै दं। उदालगुरि गलन्दि हाबि गामिनि बिफा रिपन दैमारि आरो बिमा प्रनिता दैमारिनि 18 दान जानाय गोरलै गथ' काश्मीरि दैमारिया गोमानानै दं। सोरबाफोर नुसनबायोब्ला 7896526813 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो बिमा बिफाया खावलायहरदों। बावैसो सान सिगां दिसपुरनि जनता भवनाव सरकारा मोनद' हारिनि दैदेनगिरिफोरखौ एसटिपि मर्यादा होनायनि सायाव सावरायलायनो लाइजाम दैथायहरना एसटिपि मर्यादा होनायनि सायाव सावरायालासे गुबुन आयदानि सायावसो सावरायना गाज्रियै थगायजानायनि उनाव सानथालि फरायसा आफादा दुब्लियाव सोमावसारदों। सरकारजों थगायजानायनि उनाव सानथालि फरायसा आफादा राजा लामायाव नङा माइ दुब्लिनि फोथाराव धरना होयो। जोंनो नांगौ एसटि, न' एसटि न' रेस, आसु लं लिभ बायदि स्ल'गेन होयो। फिन सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहानो हादों। आसामनि नगाव जिल्लायाव खुंजानाय 44थि अल आसाम आर्म रेसलिं चेम्पियनशिप 2022 आव सनानि मेडेल देरहासारनो हायो गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलनि दिनेशपुर गामिनि देबि दैमारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बर'नि फिसा देबि दैमारिया पान्जाबनि लुधियानानिफ्राय आर्म्स रेसलिं आरो पाटनानिफ्राय पावार लिफ्टिं नेसनेल थाखोआवबो खेबनै देरहासारनो हाखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।